Hello guys, welcome to my new video. So दिनै जोंबो एम्बु जानो लुगैदोंमोन बेखायनो एम्बुखौ जोंबो दा नागिरनो थांगासिनो हिंदियाव मा होनो इखो आज मेंढक खाने के लिए बहुत मन कर रहा है इसलिए हम आज मेंढक ढूंढने जा रहे हैं दिनैथ' अखा बायाखैलै एम्बुखौ मोनगोन ना मोना जेबो मिथिला थेवबो नागिरहैनोसै एम्बु जाग्रा नङा स' एम्बुखौ जोंबो दा जासाबना आन्था एसे मोनबोबाय दा जोंना एक्सपार्टफोरा गोदासिगोन सिलायसिगोन स' नोंथांमोनाबो नायदो नाखौ देफायोमोन आं दिनै बिदि नङा होमबा फंबाय हाफोन नाथाना थागोन बालायासो जोंनि दा फाग्लाया बोखाव उदै बोखावदोब्रा बख'बो उदै बोरैबा थागोन सं खनजा बौब्रा सिखायालाय बिदि जायो आरो फैसा होग्रायानो जाग्रा लाइट नुवाखैलै बेयाव एसे खालामनो खोमालै बियो गथा गथाखा थांनो मोजां दं बेलाय नायना लाखा आसोलफोर ना न'आव दोनना गैया जानाव न' गोदायजों आरामनो बेखौ सुफिनला सजायो नङा गोदाय सुलाबाय थाबाय दैयाव थाबाय थाग्रा मालालाय सुलाबाय थायो बिसोरो साफा खालि दैयाव गुसु माथो गोराखानासै एसे उन्दुनांगौ दैखौ जायासै दैया जायाखै खमाव दैया kurang tahu aja ini. Ini kenapa? Ini juga betul ini jangan isi lagi. Yang mesti mana? Ini nak itu. Jangan kenal. Ini nyar tu nyar kesana.
rasa yummy. Yummy. Wah, Korea le. Boleh mau minum kan? Masih bisa kelam kan? Sini. Mau hendak minum lagi. Sana itu Happy. Spicy.